गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। आं दिनै आरोबाव खनसेबाव दाननि सोमोन्दै बुंनो थाखाय हास्थायदों। थांनाय हाप्तायावबो आङो रबिबारावहाय थेंक्स गिभिं डे हामबाय होननाय सानाव इसोरनो माबोरै दान होगोन बेनि बागै बुंदोंमोन। आरोबाव आं बे रबिबारावबो दानखौ लानानै बुंनो थाखाय इस्सा जादों। इसोरनि जिउआ जोबोद थुलुंगानाय होदों बे दाननि सायावहाय बुंनो थाखाय। बेनिखायनो आङो दिनैबो बे दान होनायखौ लानानैनो फंनैसो नोंथांजों सावरायनो थाखाय हास्थायदों। बेनो जाबाय हुदा बिजाबनि चैप्टार 16नि verse 16 and 17 बे मोननै verseनिफ्राय आङो रायथिनो थाखाय हास्थायदों। जेब्ला जोङो verse 16आव नायो, चैप्टार 16नि 16 verseआव नायो, बेयावहाय इजराइलफ्रा मोनथाम फरब फालियोमोन। बे जाबाय इसोर जिहुआ मसीनि गेजेरजों इजराइल रायजोफोरखौहाय माबादि दान होनो हागौ गावनि लें मसीनि गेजेरजोंहाय इजराइलफोरनो रायथिदों। बियो बेबादि बोसोनथि होदों, नोंसोरो बोसोराव खनथाम फरब फालिदो। बे जाबाय 1 नम्बर पास्का फरब, 2 नम्बर आबाद बुथुमनाय फरब, 3 नम्बर मोसा गालगाबनि फरब। बे मोनथाम फरबखौ नोंसोर बोसोराव फालिदो। जेब्ला बे फरबखौ फालियो, आंखौ सिबिनो फैयो, नोंसोर आंखौ सिबिनो फैनायाव आखाइ गोजा दाफैथार। आखाइ गोजा दाफैथार। इसोर जिहुआ मसीनि गेजेरजों बे रायथिनायखौ रायथिदों। आरो गाहायावहाय माबोरै होनांगौ, बेसेबां होनांगौ बेखौ इसोर जिहुआ रायथिदों। 17 verseआव फरायोब्ला, फोरबुआ नोंसोर साफ्रोमनोबोनि सायाव जेरै बोर होदों बेबादिनो साफ्रोमबो गाव गावनि हानाय बादि बिनो दान होनांगोन। फोरबुआ जोंनो जेरैबादि दान बोर होबाय, बे बोरनि परिमानाव जोङो फोरबुनो होफिननो थाखाय इसोर जिहुआया मसीनि गेजेरजोंहाय जोंखौ फोरोंदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ आङो फोथायारि खृष्टान बिदा फंबाय बयखौबो थुलुंगा होनो हास्थायदों। नोंथाङा एबा जों इसोरखौ फोथायबायब्ला जों फोथायनायजों लोगोसे इसोरनो दान होनाया जोंनि मावनांगौ खामानि। इसोरा जोंखौ बे बोसोनखौ होदों। बेनिखायनो खायसे खायसे मानसिफोर दङ आरो खायसे खायसे मानसिफोरा धोनि मानसिफोरबो दङ, नाथाय दिनैसिमबो बेबादि साफा सानै मानसिफ्रा इसोरनो दान होनायाव आखाइखौ फोलावनानै होनो हायाखै। आरो खायसे खायसे मानसिया बेबायदि आखाइखौ मोजोमनानै लाखिदो। बेनिखायनो आङो बयबो फोथायारिफोरनोहाय इसोरनि बे बोसोनखौ फालिनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय हास्थायदों। जेब्लाबो मानि जों फोरोंजानायखौ मोना एबा थुलुंगानायखौ मोना, एबा इसोरनि बोसोनखौहाय रायथिनायखौ मोना, अब्ला बेबादिनो बुजिनायाव खम जायोब्ला जोङो होनायावबो खम जायो। बेनिखायनो आङो इसोरनि रावनि गेजेरजों फोथायारि लोगोफोर नोंथांमोनखौ आं थुलुंगा होनो हास्थायदों। जेब्ला थुलुंगानाय मोनो अब्ला जोंनि आखाइया फ्रि जायो। आं मोनसे उदाहरन एबा बिदिन्थि होनो थाखाय हास्थायदों। थांनाय जानुवारि दाननि प्रथम हाप्तायाव जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय इयुथ कमिटिया मोनसे कनफारेन्स खुंदों। बे जाबाय आइ नदी निउलि माबा मोनसे बे ब्रिज बानायजानाय बे दैलामारियावहाय बे केम्प एबा कनफारेन्सखौ खुंनाय जादों। बिराद गिदिरै साजायदों, मोजांथार नायथावथाव इयुथफ्रा कनफारेन्सखौ साजायबाय। ओरैबायदि नायथाव जाबाय। कनफारेन्सआ बिराद मोजां साक्सेस जादों, नाथाय मोनसे लाइकिं। बिराद गिदिर जादोंब्लाबो मानसिफ्रा न'निफ्राय हान्थिजोबदों। बेयावहाय माने डेलिगेट्स हिसाबै थायाखै। डेलिगेट्सआव खम जादों, नाथायब्ला कनफारेन्सआ बिराद गिदिर जादों। नाथाय बे कनफारेन्सखौ खुंफुंनो गोबां एरेन्ज खालामबाय, साजायबाय, बेबादिनो समायना खालामबाय, गोबां थाखा खरस जाबाय। बे थाखाया डेलिगेट्सनि फिसनि गेजेरजोंहाय फुलफिल जाफिनो।
नाथाय डेलिगेट्सफ्रा खम थाफैबाय, फैनाया बांसिन जाबाय। बेनिखायनो गोबांथार डिफिसिट जानायखौ इयुथआ मोनदांदों। इयुथआ मोनदांनानै पेरेन्ट्सफोरनो रायथिदों, जोंनि बे इयुथ केम्पआ जुदिव साक्सेस जादोंब्लाबो डेलिगेट्सआ खमखाय गोबां थाखाया डिफिसिट जासिगोन। बियो बेबादि सावगारि नुजाबाय। अन्नानैहाय माबा मोनसे बेबादि इनकारेज होदो, जाहाथे मानसिफोरनि आखाइ फोलावनायजों बे डिफिसिटआ जेन जाया। थोनजानाय बादि बिबिसिनि मानगोनां एनस बसुमतारिया सानजौफुआव दान होनायनि सिगां बियो 5 मिनिटसोल' बेबादि दान होनायनि थुलुंगानायखौ होदों। गोबां डिफिसिट जासिगोननो इयुथफ्रा, एसे मोजां समायना खालामबाय, एसे गिदिर कम्पारेन्स जाबाय, नाथाय डेलिगेट्स गैयिखाय डिफिसिट जानाय महरा मोखाङाव नुजाबाय। अन्नानै आखाइ फोलावदो। 50 थाखा होनो इस्सा जानाया 100 होदो, 100 होनो इस्सा जानाया 500 होदो, 500 होनो इस्सा जानाया 1000 होदो। नोंथांनि बे होनायजों जोङो फिसाफोरखौ, बे जाबाय इयुथफोरखौ जों गेदेरथार रंजानाय होनो हागोन। 5 मिनिटसोल' जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट एनस बसुमतारिया इनकारेज होदों। बे 5 मिनिटनि सर्ट स्पिच इनकारेजावनो मानसिफ्रा ओरैबायदि गिदिर थुलुंगाबाय, सोमोनांथाव। इयुथफोरनि दाना सिखादोंमोन होगासेयावहाय 9000 7000, नाथाय जेब्ला बे इनकारेजखौ मोनबाय अब्ला बे दाना खनसेयावनो 3,27,000 सोमोनांथाव दान सिखांबाय। आरो गासैबो डिफिसिट जिनाखि जानो गोनांमोन बिनि बांसिन बेबादि दाना होजानाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्टिय लोगोफोर, बेनिखायनो आं दाननि बागै खनले खनले थुलुंगा होनो हास्थायदों। थांनाय रबिबारावबो आं इउटुबाव दाननि सोमोन्दै बुंदों, आरो बे रबिबारावबो आङो बे दानखौ लानानैनो नोंथांमोनखौ थुलुंगानो थाखाय हास्थायदों। आरो आङो आसा होबावदों फैगोन बाराव आङो 10 भागनि फानसेनि सोमोन्दै नोंथांजों थुलुंगानाय बाथ्रा रायज्लायबावगोन। जेब्लागौमानि खोथाग्राया थुलुंगा होग्राया थुलुंगा होआब्ला माबोरैथो जोंलाय दान होनो रोंगोन, एबा माबोरै जोङो बुजिनो हागोन। बेनिखायनो जोबोद थुलुंगालाय होनाया जोबोद गोनांथार। बेनिखायनो बे आयदाखौ लानानै आङो नोंथांमोनजोंहाय दान होनायनि सोमोन्दैहाय सावरायनो थामथिम जादों। जोङो बे हुदा बिजाबनि 16-17आवहाय नुनो मोनबाय, इसोर जिहुआ इजराइलफोरनिफ्राय 3 फरब फालिनो थाखाय हुकुम होदों, आरो 3 फरबावबो नोंसोर आखाइ गोजा फैनो मोननाय नङा, एखे दान लानानै फैनांगौ। बेनिखायनो दिनैहाय जों नुनो मोनो गोबां मानसिफ्रा जेब्ला गिर्जायाव थाङो, इयुथ फेल'शिपआबो इयुथफ्राबो दान लानानै थाङो, सानडे स्कुलाव गथ'फ्राबो दान लानानै थाङो, आरो पेरेन्टसफ्राबो सानजौफुनि गिर्जायाव जों बयबो दान लानानै थाङो। बेल' नङा, बे शास्त्र लिरजानाय बादि नोंसोरो आंखौ खुलुमनो फैनायाव आखाइ गोजा दाफैथार। जों जेब्ला न'खरफ्राव फेमिलि प्रग्रामफोर खालामो, बार्थडे नङाब्ला बिब्दिनो माबा मोनसे मोनजेननाय आबाद, नङाब्ला गथ'फोरनि साक्सेस जानायावबो जोङो बेबादिनो न'खराव फेमिलि फेस्टिभेल, जोङो फोथायारिखौ पास्टार डिकनफोरखौ लानानै फोथायारिफोरजों न'खरावहाय जों इसोरखौ बाख्नायो। नुनो मोनो बे समावबो गोबां मानसिफ्रा गोबां एमाउन्टहाय गावनि न'आवनो इसोरनो दान होनायखौ, बे जाबाय इसोरनि परामर्श होखानायखा। नोंसोरो जेब्ला आंखौ खुलुमनो फैयो अब्ला नोंसोरो आखाइ गोजा दाफैथार। नोङो न'आवबो जानो हागौ, जेरावखि जाया, जेब्लानो इसोरखौ सिबिनाय जायो अब्लानो जों बयबो फोथायारिफ्रा इसोरनो दान होनाया गाहामथार, आरो जों बेखौ खम बेसि परिमानैबो होबोगासिनो दङ। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोनखौ थुलुंगा होनो हास्थायदों। 17 भार्सआव फरायोब्ला बेबादि होनदों, फोरबुआ नोंसोर साफ्रोमनिबो सायाव जेरै बोर होदों बेबादिनो साफ्रोमबो गावनि हानाय बादि बिनो दान होनांगोन। बेसो जों नोजोर होनांगौ आरो साननो गोनाङा। अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर, नोंथाङा मोजां न'खर दाखांनो हाबाय,
सोरहाबा सोरहाबा साख्रि मावनानै थांनानै दङ, सोरहाबा बिजनेस मावदों। जायखि नोङो मावा मानो नोंनि उन्नति जानाय आरो नोंनि दंनायखौ लानानैहाय इसोरा जोंनिफ्राय दानखौ हास्थायो। फोरबुआ नोंसोर साफ्रोमनिबो सायाव जेरै बोर होबायनो बे बोर होनाय परिमानैनो जोङो इसोरनो दान होनांगौ। स्पेसियेलि आङो आंनि मण्डलीनि टेस्टिमनि होनो थाखाय हास्थायदों। जोंनि मण्डलीयाव गैयालाबो गभ सार्भिस 16 जनसिम दङ, प्राइभेटनावहाय 8 जनसो दङ आरो बेबादिनो आन्डार मिसनावहाय 8 जनसिम मावनाय दङ, बुरजाथार मावनाय दङ। 110खौथ' बयबो होखायो। नाथाय आंनि बुंनो हास्थायनाया बेनो, नोङो नोंनि आखाइनि दानखौ नों माबादि होयो। बे शास्त्रआ जोंखौहाय जोंनि मोननाय आशीर्वाद नोंनि दंनाय परिमानजोंहाय इसोरनो दान होनो थाखाय इसोर जिहुवाया गावनि मसीनि गेजेरजोंहाय बे परामर्शखौ होदों। नों जेसेबां बोर मोनबाय बे बोरनि परिमानै नोङो हानाय बादि बेनो दान होदो। बेनिखायनो आङो सासे फोरोंगिरि हिसाबै आङो गोबां मोनसै। बेनिखायनो आङो बे 20 थाखा 50 थाखाखौ ज्राब नागारनानै एटलिस्ट देवबाराव दान होयोब्ला 100नि गोजौ जानांगौ। आं नोंथांमोनखौ बेखौसो परामर्श होनो थाखाय हास्थायदों। जायफ्रा साख्रि मावो बे साख्रि मावग्राफ्रा 100नि गोजौआव होनांगौसै। मानो होनब्ला बे बिगियाना जौगानायजों लोगोसे इक'नमिक्स कन्डिशनफ्राबो जौगादों, इनकामफ्राबो जौगादों। जों सिगां जेरैबादि इनकाम खालामोमोन दा बांसिन खालामनो हाबाय। जों जेरै सिगां मोनजादोंमोन जोंनि जानाय लोंनायफ्रा साबसिन जाबाय, जोङो डेभेलप जाबाय। जोंनि न'खराव थांनानै थानायाव, थाखा फैसायाव, जानाय लोंनायाव, गाननाय जोमनायाव जों गासैयावबो डेभेलप जाबायब्ला जोङो इसोरनो होनायावबो जों डेभेलप जों गावखौ खालामनांगौ। बेनिखायनो बे रावनि गेजेरजों आं फोथायारिफोरखौसो खावलायदों। फोरबुआ जोंखौ एसेग्राब अनबाय, बियो जोंनो परामर्श होदों, बियो जेरैबादि बोर होबाय बे बोरनि परिमाननिनो जोंनिफ्राय बियो मोनफिननायखौ लुबैदों। बेनिखायनो आङो बे सुंद' सारमननि गेजेरजों थुलुंगानो हास्थायदों। जेब्लानो जों इसोरखौ खुलुमो, जेब्लानो जोङो आखाइ फोलावनो खाबु मोनो, अब्लानो जोङो हानाय बादि बेबादि मानसिफोरबो थानो हागौ जाय मानसिहा गोबां एकाउन्टआव थाखा दङ, नाथाय बिथांनि एकाउन्टआव थानाय जोङो एमाउन्टखौ नुवा। जों नुवाब्लाबो इसोरनिफ्राय नोंथाङा खारग'नो हाया। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि दंनाय बादियैहाय इसोरखौ मान होनो थाखाय थुलुंगादों। बे इसोरनो दान होनायनि गेजेरजोंसो जोङो फोरबुनि जिनाखि बोसोन होलांनाय, जोंनो देरसिन कमान होलांनाय, नोंसोरो थांनानै गासै बुहुमनि जेरावबो नोंसोर आंनि गाहाम रादाब फोसाव, जायफ्रा खोनासंनो आजावगोन बिसोरखौ बाप्तिस्मा हो आरो सेला खालाम। आङो सासे फोरोंगिरि, आं माबोरै थांनो? नोंथाङा सासे हालुवा, माबोरै थांनो? गुबुन सासेया मोजां बिजनेस खालामो, माबोरै थांनो? सोरबाया मोजां कन्ट्रेक्टर मावनानै दङ, बियो माबोरै थांनो? सोरबा गारि सालायनानै जादों, माबोरै थांनो? सोरबाया दखान होनानै जादों, माबोरै थांनो? जों थांनो थाखाय उसुबिदा। नाथाय बेनो जोङो जोंनि आखाइ फोलावनायजों इसोरनो दान होनायनि गेजेरजों बे दानानो जोंनि थांनांगौनि जायगायाव गुबुन मानसिखौ थिनहरनो। बेनिखायनो आङो अनजाग्रा फोथायारि लोगोफोर, आखाइ फोलावनानै गुबुनखौ थिनहरनो थाखाय नाजानि, जाहाथे इसोरा जोंनो जि बोसोन होदों, नोंसोर संसाराव थांनानै आंनि गाहाम रादाबखौ फोसाव। जों थांनो उसुबिदा दङ। आंनि बिजनेसा, आंनि साख्रिया, आंनि गारि सालायनाया, आंनि दखान खालामनाया, आंनि आबादारिया आंखौ थांनो थाखाय खाबु होआ। नाथायब्ला जोंनि मोननाय आशीर्वादजों इसोरनि बे होनाय आशीर्वादनि परिमानाव जोङो एसे आखाइ फोलावनानैहाय
फुवारनानै इसोरनो बांसिनै होनो थाखाय हास्थायनि। गोबां खृष्टान बिदा फंबायबो साख्रि मावदों। आं नोंथांमोनखौ खावलायदों, आखाइखौ फुवार, आखाइखौ दाहमथा। जिसुआ 54:2 बुंनाय बादि नोंनि फागायाव फोलाव, थुम्बुनि जायगाया गुवार खालाम, खोंग्राखौ फुवार, खुन्थिया दाद खालाम, आखाइखौ दा हमथा, दामोजों फुवार। इसोरनि मिनिस्ट्रिखौ जोङो बोलोगोरायै मावनाय आरो जोङो हमथानाय आखाइखौ फुवारनानै दान होनाय आरो खामानि मावनायखौ बेयाव बानजायदों। बिनिखायनो दे जिसु ख्रिस्टनि बयनिख्रुइ देरसिन बोसोन, नोंसोरो थां, बे खामानिखौ दान होनायनि गेजेरजों जों मावनि आरो बेजोंनो फोरबोनि गिदिर हाबाखौ जों मावफुंनो हायो। खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गिदिर बोर होथोंसै आरो खोनानाय साफ्रोमबो दान होनो हानाय इसोरा बोर होथोंसै। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि थाखाय दोनथ'बाय। आमेन।